सीतानाथ ब्रह्म चौधुरीनि नामाव बे थें फाख्रि फिल्डआव बेबायदि बिराद गिदिर अडिटरियाम हल बानायनांगौ ना बानायनाङा नाङाबा नाङासै खिन्थु आं बानायगोन जों बर' हिसाबै थांनानै थानो लुबैयो बर' नङा होमबा ना हारसा बर'फ्रा মানে এইটো নিন্দা কৰিছোঁ কণ্ডেম কৰিছোঁ তেনেকুৱা আমাৰ বিদেশী অঞ্চল হ'ব নালাগে আমি সেইটো নিবিচাৰোঁ আমি এতিয়া শান্তি বিচাৰিছোঁ এই গতিকে বিভিন্ন জাতি গোষ্ঠী আমি থাকিব লাগিব ইয়াৰ পৰা কোনোবা মানে মানুহ মানে কিবা মানে কি কয় এইটো কি কয় দাদাগিৰি সেইটো নচলিব নহয় আমি বিচাৰিছোঁ আমি মানে সকলো জাতি গোষ্ঠী जाहाथे जोंबो असमिया कालचार बादि जोंबो बेंगली कालचारफोर बादि जोंबो पान्जाबी कालचारफोर बादि हारिमुफोर बादि जौगालांनो हायो बेफोरखौ लाखिनो थाखायनो बेखौबो फोजौलांनांगौनि थाखायनो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे मोन्थोरखौ लानानैनो आन्दलनखौ दैदेनबोदोंमोन होननानै जों मिथिगौ जोंबो बर'आ गुबुन जातिफोर बादि जौगालांनो हायो नामा जिहेतु जोंहा राव दंखायो जिहेतु जोंहा हारिमु दंखायो गासिबो दंखायो बेखौ फोथांनानै लाखिनाया जोंनि दायथ' आरो बेखौ जोङो फोथांनांगोन आरो बेखौ जोङो जौगाहोलांनांगोन जोंहाबो गावनि गाव राव हारिमु दंखायो जोङो मानो मालायखौ लानो बेफोरनो गोबां थांखि लानानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आन्दलनखौ दैदेनबोदोंमोन होननानै आङो बुजिगौ बेनोथार जों बर' हिसाबै थांनानै थानो लुबैयो आरो जों जुदि बर' हिसाबै थांनानै थानांगौबा जोंनि राव हारिमु गासिबो कालचार बेखौ फोथांनानै लाखिथारनांगोन अब्लासो जोङो सिनायजागोन अब्लासो जोङो जौगानो हागोन जों आङो बेखौनो बुजियो जेखिजाया जोङो बयबो बुजिलायगौ जोङो जेखि राजनितियाव थालाया मानो जों जेखि संगठनाव थालाया मानो जोंनि थांखिया मोनसेयानो जे बर' हारिया जौगाखांनांगौ फारफ्रोमनिफ्रायबो सोलोंथाइखौनो होन इडुकेसनानो होन बा जेखि जाया राव हारिमु गासैयावबो जौगाखांनांगौ आरो बेनि थाखाय जोङो खौसे खामानि मावलायनांगोन जोङो राजनितिखौ लानानै जुदा जुदा जालायदोंबाबो जातिनि खेथ्रआव जोङो खौसे जानांगौ आरो खौसे जागोन होननानै आहा आसा दं आरो फैगौ समफ्रावबो दिनै जोङो बे बर' थुनलाइ आफादनि जिथु बे जुथुमा बेवहायदि जोङो ज' जालायनो हादों बे सिमां बेखौ आङो फैगौ समफ्रावबो जेब्लायबो थाबाय थागोन होननानै आसा खालामो आरो जोङो नुजालायनो हानांगोन आरो जातिखौ जौगाखांहोनो थाखाय जाय फाराफारि जेखि लामायानो जाया मानो जोङो नाजालायनांगोन आरो मावनो हागोन बा मावलांगोन होननानै आहा आसा दं बेखिनिखौनो बुंबाय जोङो बर' आङो जोबोद गोजोननाय मोनदों आङो दिनै मोनसे खोथा गोसोखांदों जोंना सीतानाथ ब्रह्म चौधुरियाबो मोनसे समाव आसाम साहित्य सभानिनो आफादगिरि जाबोदों होननानै आङो मिथिगौ नंगौना ना जायाखै सीतानाथ ब्रह्म चौधुरिया सीतानाथ ब्रह्म चौधुरिया आसाम साहित्य सभानिबो ब्रह्म माने बर' नङा होमबा ना हारसा बर'फ्रा आसाम साहित्य सभानि प्रेसिडेन्ट जाबाखै होनबा आसाम साहित्य सभानि मोनसे समाव प्रेसिडेन्ट जाबोदों सीतानाथ ब्रह्म चौधुरी आसाम साहित्य सभानि प्रेसिडेन्ट जाबोदों बिराद गिदिर खोथा दा आं बुंगोन दिनै गाज्रि मोननो नाङा जिहेतु बि टि
बिटिसि सरकारखौ जों सलायगासिनो दङ सीतानाथ ब्रह्म चौधुरिनि नामाव बे टेंक फाख्रि फिल्डआव बेबायदि बिराद गिदिर अडिट'रियाम हल बानायनांगौ ना बानायनाङा नाङाबा नाङासै खिन्थु आं बानायगोन बेवहाय सीतानाथ ब्रह्म चौधुरिनि नामाव गाज्रिथ' जाया आंनिबा ना गाज्रि सीतानाथ ब्रह्म चौधुरी बे बर' दा मानसिया नङा होमबा हारसा नङाल' ना बर' ना हारसा बर'बा बिनि नामाव आङो बे टेंफाख्रि बे बिजनि बे फोथाराव मोनसे गिदिर मोजां मोनसे अडिट'रियाम हल बिनि नामाव जिहेथु जों सरकार सालायबाय नालाय माबा मोनसे होआबा गाज्रि नुयो बेखौ होलांबाय आङो बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ